लोगोफोर गोबाव समनि उनाव आं दिनै ब्लग बानायदों तो आं दायो थांनो ओंखारदों तो जा लोगो आंखौ पिकआप खालामबाय आं दा लोगोनि गारिखौनो सालायनो नागिरदों आरोना तो फार्स्ट टाइम आंनि फिल्म एबा सावथुन बर' सावथुनाव माने मोनसे बिलेन महरै रल लानो आङो दा हांख्रायहरनायलाय आं थांनो ओंखारदों तो माबायदि जायो ट्राइ खालामलांनोसै लोगोसे बियो बाक्सा मुसलपुराव जागोन जा बे शुटिंआ तो आं बेयाव दा थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर फिल्मनि मुङा जाबाय दोहौ तो बे दोहौ सावथुनाव माबायदि बाहागो लानो हायो लालांनोसै तो नोंथांमोनाबो आसा खालामदों बे सावथुनखौ नायगिरि जायफोरा नायनानै मोजां मोनगोन आरो बर' सावथुन मुलुगखौ नोंथांमोनाबो सापर्ट खालामगोन आवगायनायाव माखासे जौगालांनायाव नङा होमबा जोबोद समायना फैलाव फोथार सोमखोर मिथिंगा तो दायो जोङो आरो प्रबिननि न'सिम सफैबाय आरोना तो बे दोहौ सावथुनखौ बेखेवजेननायनि माखासे हाबाफारिखौ बेखेवनो आखायाव लाबाय बेखेवजेनबाय तो बे दोहौ सावथुनखौ शुटिं खालामनायनि सिगांनो माखासे नियम खान्थि बायदियै इसोरनियाव आरज गाबदों जाहाथे बे दोहौ सावथुनखौ शुटिं खालामजेननायनिफ्राय दिन्थिफुंनायालागै मोजाङै मोजां गसाइया हेफाजाब मदद खालामनानै जाफुंसार होयो तो बिनि थाखाय गसाइनि सेराव आरज गाबदों समाजनि रायजोनि माखासे नेमखान्थि बायदियै इसोरनाव गथायग्रोदों Nơi dâu luôn. Nơi. Kamu jangan gitu, nggak di mana? Gede karena ada sok dulu. दा जों थांगासिनो आरोना सेकेन्ड जाबाय लकेसना दैजिमा खाथियाव दैजिमा सेराव औ ओमफ्राय जाहा नै सालथे दंबावयो ओरैहाय गारि सालायगासिनो आरो इथिं नै फंबाय सासे दं ओरै नै तो जोंना ओरै सिगाङावबो दंबावो आरोना गारिया ओरैहाय गंनै आरो उनजों दङ तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दे दा तो लोगोफोर जोङो शुटिंनि प्लेस नायदों आरोना तो नैबेबायदि हाग्रा सेरावहाय बेबायदि मोसौ फिसिनाय फार्म बानायना दोनदों आरोना नै माफा बेबायदि खानानै दोनो आरोना मोसौखौ दा गांसोनिबो हाना होनांनाय नागिरना होनांनायनि खुनु आंखाल गैया आरोना नै प्लेसआ बिराद गुवार आरोना ओरैबो मोसौ दं आरोना मोसौ फिसाफोर गांसोनिथ' आंखाल गैखाया दा खस्थ' मोनदोंबाबो सिनेमाया ओंखारनानै जेब्ला नायगोन होमबा बिराद इन्टारेस्ट नाङो थारमाने मेंनाय रायजानाय नांलाय खमलाय सब सेस बावगारलाङो ओरैबायदि फ्रेस मोनगोन गोजोननाय बावहरनाय थाबाय बयनिसिमबो लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों लोगोफोर बाय बाय टाटा